Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. दिनैहाय थर्सडे ओमफ्राय बेंटला मार्केट डे दिनैहाय ओंखायनो जों थांनो ओंखारदों. बिराद बिहिर जायोना ओंखायनो जों स्कुटिजों थांनो ओंखारबाय नै. पार्किंआ बिराद प्रब्लेम जायो. ओमफ्राय दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो. जोङो सफैबाय नै ओमफ्राय बिदिनो थर्सडे मार्केट नालाय एसे खमनि मोनलाबायो ओंखायनो एसे माबा माबि नायलाबायदों आरो जों ओमफ्राय नै जि उन्दैबारि आखाइ हमलायनानै थाबायदोंमोन जोङो এটা 100 আর এটা 400 না 350 300 পুরা দিয়ে অরেঞ্জ দङ ইয়েলো দङ কালা আলাদা দিলা হ্যাঁ আলাদা খালি দিলা আলাদা কালার তো পুরন পর পুরনটা হাই ইন্দে দে হাই প্লাস্টিক বাयदि सोलियोसो लाजबाय आराय मिटार दं आराय मिटार आरायनिफ्राय बारा दं माने आराय मिटार नै 20 गिदिरलान जथेस्थ' नै गांसेयाव ने ओमफ्राय बिफोरजों बाय kita बनाएगा आराय मिटाराव केलिया जा सिरियस ना होदों हाथाय देखायदोंसोना मा बियो हाथाय मेगना नायदों दे मेगना बे मेगना देखायलाय अ बुनथुङालाय देखायलाय बाय बाय दे बाय बाय होनदो ओमफ्राय नै जोङो आब'मोनखौबो दसे लोगो मोनबाय नांगौ बुस्थु माबा माबि बायबाय ओमफ्राय नै बिथिं एसे मस्ला मस्लि लांफैबाय ओमफ्राय जोङो न'आव फैफिनबाय आरो नै ओमफ्राय न'आव फैनानै नै सबाय लाबोदों बाबाया सबायजों अमा आथिंजों संनो नागिरदों आरो नायलांदो नोंथांमोना आङो फार्स्टआवनो नै सबायखौ रुग्रोनोसै दै एसे हालदै एसे संख्रि एसे होनानै सिटि होनोसै ओमफ्राय आरोबाव सेकेन्ड टाइम दै एसे होबावनानै सिटि होबावगोन बिदिनो खेबनै नङाबा खेबथाम दैखौ एसे एसे होफिननानै सिटि होनो हायो नङाबा खेबसेनो बुरजा होबाथाय बे गोग्लैजोबगोन आरो ओंखायनो बिदि एसे एसे होनानै सिटि होयो आङो ओमफ्राय नै बिथिंहाय अमा आथिंखौ एसे एवग्रोनानै रुहरनोसै आरो ओमफ्राय दा लास्टाव मोननैजों समबार होनोसै नायलांदो नोंथांमोना आंना ओंख्रिया मोनबायानो नै ओमफ्राय बिथिं पापर एसे एवबाय ओमफ्राय खारौ खान्दाय बिबारखौ भाजा एवबाय ओमफ्राय माइसुन्द्रि बिलाइ रोदाखौ बाथोन देनो बानलु एसे सावदों नै मोनबायानो नै दा जोङो ओंखाम जानो नागिरबाय आरो नै No. जोङो ओंखाम जाखांबाय दसे रेस्टबो लाखांबाय ओमफ्राय बोथोरा बिराद गरम बिराद सान्दुं ओंखायनो बाबाया सरबत लोंनो बिदों नै दा फ्रिजआव लिबु मोननै दंमोन बेखौ होनोसै ओमफ्राय बे थोआ ओंखायनो आङो बिफाङाव एसे थाइनैसो खादेरनानै लायबाय ओमफ्राय सरबत बानायनानै लोंसै आरो
आङो दुगैखांबाय नै फ्रेश जाखांबाय ओमफ्राय जोङो दा बेलासियाव दिनै जेरावबो थाङा नालाय ओमफ्राय मेगि संनानै जानो नागिरदों जोङो दा नायलांदो नोंथांमोना आङो नै मोनथाम पेकेट मेगि लाबाय ओमफ्राय बिदिनो बयल खालामग्रोनानै एवनोसै आरो जेबो स्पेशल गैया माने जेबो भेजिस गैया न'आवबो ओमफ्राय दैज्लां बोथोर नालाय दाबायदियाव जेबो भेजिसबो मोना बाजारफ्रावबो बांद्राय मोनलाबाया ओमफ्राय मुलि होनाय मानाय ना बांद्राय जाया जोङो दैज्लां बोथोराव भेजिसफोरखौ ओंखायनो बिदिनो सिम्पोल संनानै बिदिनो जानोसै आरो जोङो नायलांदो नोंथांमोना बाबु मेगि जानोसै ना चलो जोंनि बाबुआहाय गावनि जानायखौ बिराद देखायनो बादों आरो मोखांखौ ओंखायनो चेलखौ लानानै बिराद बोथ्रोदलांबाय थायो हनै मोखांखौ देखायथारानो भिडिअआवहाय दा दिनैनि भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय